नैजिनौ कक्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि भट होनाय समाव दावबायनानै गोजोनै बारलांनायखौ नुनो मोन्दों आरो गोजोनै जोबलांगोनखौ आसा खालामदों सिडली विधानसभा बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी। जोबोद मोनसे गोजोनथाव थासारि जे मोनफ्रोमबो पलिं स्टेशनाव रायजो राजाफ्रा गोजोनैनो गाव गावनि भटखौ होदों, गाव गावनि पसन्दनि माने बिजाथिनो भटखौ होनाय जादों। दा बेयाव आङो नैबे साम' हाथाइ प्रेसिडेन्सिनि सिङाव आङो मोनथाम मोनब्रैसो सेन्टारखौ गिदिंनानै जे नुबाय, बेयाव दासिमाव नैबे समसिमाव बहाबा 62%, बहाबा 56, बहाबा 54 आरो बहाबा माने 45% बेबायदि दासिमाव भट गोग्लैनानै दङ। आरो माने बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया जे दिनैहाय जोङो मन्टु बर' जोंनि UPPL, BJP, GSPनि सापर्ट खालामजानाय बिजाथि, बिनि पक्षैनो बांसिनै भट गोग्लैनाया एकदम रोखाखा। आरो जोंनि बिजाथि मन्टु बर' बिथाङा देरहानाया जोबोद माने ख्रा ख्रा दिनै नैबे समसिमाव। गोजोनै जोबलांगोन होननानै फोथायनाय दङ। बेयाव जेबो दावराव दावसि जानायनि जेबो बाथ्रा गैया, मानोना रायजो राजाफ्रा दिनैहाय गोबाव समनि उनाव बिटिआर सुक्तिनि उनाव जि मोनसे गोजोन थासारि नैबे प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारनि आमोलाव, आरो बे थासारिखौ रायजो राजाफ्रा फैबाय थानाय गोलाव समनि थाखाय बिथांमोनहा मोननो लुबैदों आरो बिथांमोना फोथायदों बा आसा खालामो जे फैबाय थानाय जुग जुग बोसोराव जाहाथे खुनु मोनसे दावराव दावसि गैयाजासे नैबे ओनसोलाव सान्थियै जिउ खुंनो हायो आरो जौगानाया जाहाथे फैयो। मानोना सान्थिया थायोब्ला जौगानाया निस्सय फैयो। जौगानो थाखाय सान्थियानो जोबोरैनो दरखार। बेखायनो नैबे गोजोन गोरोबथानि उनाव बे ओनसोलाव सान्थि फैनाया जाहाथे मालाबाबो भंग जाया, बेखौ रायजो राजाफ्रा दिनैनि थारिखआव सांग्रां जानानै दं।